हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ गासिखौ बराय हरबाय ओमफ्राय नै दा जोङो बेरायनो थांनो नागिरदों थांगासिनो दं आरो थाबायगासिनो लोगोफोर गोजा अबेसिम बेरायहैनाय जायो नायलांदो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौहाय मोजां मोनोब्ला आयै लामाया हाब्रुजोंसो फैबाय जोङो जि गाज्रि खानाय लामाया अखा हानानै अखाया दै स्लुम जाजोब्बाय माइ गायगासिनो दं ने बैयावथ' नायजाखाया बैयावथ' Này là mẹ ơi. Ôi chú nói kìa. Anh ơi, tôi làm không làm được. Anh lấy ngón tay đi không một xong cái gì. Ôi đi theo làm snack. Không. Nó không được. Ôi đi theo làm thôi. Không làm. Guys, mình đặt cái chân này, thằng cái xe. Cô đi đằng mày đặt, tôi đặt. Đây đây guys mình, mình mày. Cái thông mình, cái thông. Đây qua thằng này để đi thằng nó sẽ. Không đi thôi như này nè. Ông đi qua thằng này như vậy thì bố mẹ quay cái này cái này. Đâu đâu. सफैबाय नै जों दा फ्लाइओभाराव सफैबाय फ्लाइओभाराव फैबाय जोङो बेरायनो ओमफ्राय नै बहाय माबा जानो नागिरदों आइसक्रिम जानो नागिरदों बेरायबाथाय माबा मोनसे जानो लुगैखायो नालाय ओंखायनो नै जों आइसक्रिम जानो नागिरबाय सानैजों जानोसै नै जानायखौनो जाजोबनो हाया होनबावदो open doonaan samen guys man ayang bisa kena sih bisa kena sih bisa kena sih nggak bisa kok sari-sari jalan dulu di mana bursa kana nana mini lang may din ko mudang ka ramai juga ay long pyong ko liwe yang sila kuat mesti kan 달리고 싶네. 한다고 좋아. 달리 와. 달리 스플레네 맞지 못 넣는 달리고 뭐 스플레네. 달리고 뭐. 예. 달리 포스라고 스플레네. 달리는 그 타오. 더 좋아? जानानै जि मिनिगासिनो जोङो माने जोङो बे आइसक्रिम जानाय सामसखौहाय लानानै फैदों आरोना रुमावहाय जोङो रुम भारा थायो नालाय बेवहाय माने संख्रि हालदै हायनो मोजांथार लांनोसै होननानै जोङो लानानै फैदों बेखौनो मिनिगासिनोमोन जोङो ओमफ्राय नै बेवहाय दसे जिरायफैबाय बार जानो नै मालाय ओमफ्राय बिनानावा रिल्स बानायगासिनो दङ खानायाबो जि मोजांखा मालाय गोजोन बारा गोजोन मोनलाय बेलासियाव बार जाफैयो बाहाय जा मोजां दोननाय कालारखौ स्काइनि कालारजोंहाय मानो बाव थांद्रायखो दे गासिबो हाय आब'मोन आदामोन नोंथांमोना जोंनि आब' सुजुमानि सुजुमामोनबा आब' सुजुमानि इउटिउब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै मा होनो शेयार खालामनानैबो हो माबा थागोन गोजोननाय मोनगोन गोसोखौ औ बयबो खालामना होदो अननानै रायजोफोर दसे बेरायनानै बार जानानै फट' सट' लानानै जोङो दा थांनो नागिरबाय आरो मोनाबायमोन बेखायनो जोङो थांनो ओंखारबोबाय
Bawahai jagra lain nagirdोंमोन जोङो momo लानो नागिरदोंमोन नों मा लायो मा जायो नोङो हाबो लोगोफोर दासो रुमावहाय जोंनि रुमाव गैथ'आ नै लोगोनि रुमावसो दङ ओमफ्राय नै जोङो जाग्रा लाबोदों आरो ओमफ्राय माने जोङो ओरै बाजारजों गिदिंना फैबाय जामि ओंखारबाय मैगंबो लाबोबाय जाग्राबो लाबोबाय नोंथांमोननो देखायनो र' जाग्राखौ नै जानोसै बेदरबो लाबोदों आरो जोंहा दा ज' एवनानै जानोसै साब्रैजों नै मैथाबो लाबोदों